बेवहाय फैनानै माने जोबोद गोजोननाय मोनदों। All Bodo artist get together, बेयो जोंनि जायगायावनो जानायलाय आरो गोबां माने गोबां जिल्लानिफ्रायबो नुजाथि फैनो हादों। बेवहाय गासैखौबो जयै लोगो मोननानै माने मोजां मोनदों। आरो दाथ' जोबोद डेभेलप जाबाय। जोंनि बर' आर्टिस्ट एस'सियेसनाबो जेनेबा जौगानायनि सायाव जौगागासिनो दङ। बेखायनो माने आं बेखिनिखौल' बुंनो लुबैयो। आरो जाखांफुनाय मेथाइ खनगिरि आरो मोसागिरि फंबाय बिनानावमोनखौ जाहाथे गाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिनानै माबा मोनसे जेनेबा लाइफखौ दालांनो हायो, बेखौनो आं लुबैयो। नोंथाङा दा बावै जायखिजाया माबा मोनसे फिल्मफोर नोंथाङा बानायनो थाखाय माबा शुटिं सोलिबाय दं नामा नोंथांनि माबाफोर? ओरैनोथ' दा शुटिं गैया, माने मोनसे जाखांबाय आरो शुटिंआ, ओमफ्राय दायो रिलिज होथ'वाखै। पंकज लाहारि आदानि डिरेक्सनावमोन, फिल्मनि मुङा बिसम्बि फिल्ममोन। दायो शुटिंआ माने जोबखाबाय आरो ओरैनो रिलिज जायाखै आरो जाथ'वाखै। बाखि गुबुन जेबो गैथ'वा। गोलाव सम लकडाउन जानानै थानायनि उनावहाय जोंनि महरगिरि बिथांमोना खनसेबो ज' जानो हायाखैमोन। ओंखायनो गोलाव समनि दिनावहाय जोङो सालबारि जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि बानजायनायाव दिनै फथा दैलाम नैबे पिकनिक स्पट दावथारा दा बेवहाय बानजायनाय जादोङो। थारैनो बे हाबाफारिखौ बानजायनो मोननानै जोबोद गोग्गानाय मोनदोङो। जेरै जोंनि महरगिरि बिथांमोना गोलाव समनि उनावहाय जों बयबो दिनै ज' जानो हादोङो। ज' जानायनि गेजेरजों इयुन समावहाय जों महरगिरिफोरा माबोरैजाय दावगालांगोन, जोंनि हारिनि हारिमुखौ बोरै फेहेरगोन, गोजौआव दिखांलांनो हागोन, थ' बेफोर गासै बिथिंखौ नायनानै जों दिनै सावरायनाय जागोन। आरो महरगिरिफ्रा माबोरैहाय थांना थानायनि बेबस्थाखौ खालामनानै लानो हागोन, दा बेफोरनि सायावनो जों दिनै एसे सावरायनाय जागोन। जायखिजाया हाबाफारिखौ खुंनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जाय महरगिरिफ्रा जोंनि हारि हारिमु आरो गावखौनो गाव बेसेन होनानै बेवहाय नुजाथिफैनो हाबाय, बिथांमोननिसिम साबायखर बावहरगोन। जायफ्रा नुजाथिफैनो हायाखै, बिथांमोननिसिमबो साबायखर बावहरगोन। जाहाथे जोङो बर' साफा साफा महरगिरि हिसाबै बयबो नैबे बिबानखौ बानस'नो हायो जे जोंनि हारिनि हारिमुखौ जेरैखि जाया जोङो गोजौआव दिखांनो नाजानो नांगोन। बे हाबाफारियाव बेसेबांसो थान्दैफोर बाहागो लादों? बेवहाय गासै महरगिरिफोरा 300निख्रुइ बांसिन महरगिरिफ्रा बेवहाय बाहागो लाफैगोन। दासिमहालागै दंबावो, गोजान गोजाना मोनफैजोबाखै, दान्दिसे उनाव मोनफैगोन निस्सय। दा मोनफैनायनि उनावनो जों दिनैनि गुबै हाबाफारिसिम दावगालांनो थाखाय थियारि जाबाय। बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जुदि बिटिआरआव इउपिपिएल सरकार फैयोब्ला आर्टिस्टफोरनि थाखाय थांना थानायनि राहा लामा खालामनो हागोन होनना बुंनाय जादोंमोन। दे सरकारा नोंथांमोना फैबाय, बे हिसाबाव थांना थानायनि माबा मोनसे राहा लामा होगोन नामा ओरैनो आर्टिस्टफोरनि थाखाय? जायखिजाया महरगिरि हिसाबैसो आं बुंगोन, जोङो बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसननिफ्राय जिथु गोदान जि माने बिटिसि सरकार, बे बिटिसि सरकारनि मानगोनां चिफ बिथां प्रमद बर' सारनि खाथियाव थांनानै जों गांसे मेम'रेन्डाम होदों। बेवहाय माखासे माने जोंनि महरगिरिफोरनि माखासे डिमान्ड दङ। बिथाङा खोथा होदों, बेफोर हाबाफारिखौ उननि समफ्राव जोङो गासिखौबो मावफुंलांनो नाजागोन होननानै बिथांमोना खोथा होदों। निश्चितभाबै जों बेखौनो मिजिंथियो जे उननि समावहाय नैबे बिटिसि सरकारनि गेजेरजों जों महरगिरिफ्रा थांनानै थानायनि राहा एबा जोंनि हारिनि हारिमुखौ गोजौआव लांनो नाजानायनि जि माने थांखि, बे थांखिखौ निश्चय जाफुंहोनो हागोन बे बिटिसि सरकारनि, गोदान बिटिसि सरकारनि गेजेरजों, बेखौनो आसा खालामबाय।